नाथाय दैनि जेंनाया जोंहा बेवहाय दङ दा नैबे जपादं आमिनगावआव बे मोनब्रै गामि 100 बेसां होनदो 184 न'खर बे 184 न'खराव न' माने दै मोननायनि जि राहा बे राहाखौ खालामनानै होनायनि बाथ्रा नैबे स्किमाव दङ आरो बे स्किम थानाय हिसाबैनो बेखौ खालामनानै होदों आरो बै हिसाबैनो बे 184 न'खरा लोंनाय दैनि जेंनानिफ्राय बियो मा बारग'बाय होननानै जोङो बेखौ जोङो हमनानै लाजायो आरो सानजायो आरो जोङो बारग'नोनो नांगोन बेवहायथ' सरकारा गोबां रां खरसा खालामनानै बे आसनिखौ गायसनदो आरो बे आसनिखौ जोङो फोथांनानै लाखिनाया जोंनि मोनफा दायित्व जागोन नैबे टेपआ हाबबायना बे टेपआ नै बिसानि जाबाय ना बे टेपआ बिसानि बे टेपखौ मोजाङै जोथोन लाखिनाया नैबे न'खरनि जासिगोन जेरैबायदिहै जोङो कारेन्टखौ ना बे कारेन्टआ बेथ' पाब्लिक कारेन्टआ खिन्थु नोंनि न'आव हाबनाय लोगो लोगो बे नोंसानि प्राइभेट जायो आंनि प्राइभेट जायो आंनि न'निफ्रायथ' कारेन्टखौ सोरखौबा बोनो होयो नामा ना बोखोमानोथ' होआ आरो आङो बिला आंनिसो थांगोन ना दा बेनिखायनो मा होननानै बुंदों बे मोनफा जि मोनसे टेप बे टेपखौ जोङो जोथोन लानांसिगोन